Hello everyone, खुलुमबाय बयखौबो नोंथांमोनखौ दिनैनि गुबुन मोनसे गोदान भिडिअआव आंनि गोसो गोरबोजों बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय। ओमफ्राय नै दायोथ' सानजौफुनि संखांबाय बयखौबो जाहोखांबाय ओमफ्राय नै दायो आं जानो नागिरदों आरोना लोगोफोर आं जानायखौनो नोंथांमोनजों एसे शेयार खालामलांनोसै सानबाय आङो। नायलांदो नोंथांमोना बयबो भिडिअखौ आरो सोर सोरहा जाखांखो मा ओंख्रि जाखो कमेन्टआव खोन्थाहरदो। ओमफ्राय आंबो जानोसै आरोना लोगोफोर। नै बिथिंजा बियो लकेल दाउजों खांख्लर ओमफ्राय बिथिं सामब्राम लाबाय ओमफ्राय नै बिथिं बिबो खांख्लरजों आलु सेफ्लेनाय आरोना रुनानै ओमफ्राय दालि। केमेरा बहायनायाबो जाखोना जादिया ओंखाम ओंख्रि जाबायहाय लोगोफोर जानोसै। ओमफ्राय नै थाइबें हानायबो दङ आरोना ओमफ्राय आं बेखौ खोन्थानो बावदों। नै थाइबें सामब्राम बानलु लगायखाबाय। Mama, मार गोथाव जादों खांख्लरजों बेदरालाय।
लोगोफोर जाखांबाय आरोना गासिखौबो जाखांजोब्बाय नै थाइबेंआल' थाबाय आरोना एसे दा थाइबेंखौ जाफिनगोन आं उनावहाय थाइबेंखौ ओरैनोबाबो जानो मोजां मोनखायो आङो खाजि हानानै ओमफ्राय दा उनावहाय लोगो मोनफिनलायगोन दिनै आङो बेखिनियावनो दोनथ'नोसै आरोना लोगोफोर